साननानै दङमोनब्ला नोंथांमोना दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायनो हागोन। नोंथांमोनाबो माब्लाबा फैयोबा आरो साबसिन हामसिन नुफैगोन जानो हागौ नोंथांमोना। बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। जोङो सानैजों दा थांगासिनो दं नै। लोगोफोर भिडिअखौ दानिया स्टार्ट खालामो। अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोफोर। गोजोन्थों। नायदो नै दमासि मागोनि माबाया बेलागुरा खुंखाबायानो रेडि जाखाजोब्बाय जोंनिया नै। बेयाव जागोन पार्टिया जोंनिया। लाइन लाइन गासै माबा 6थार ना नायदो। माबाया दालिया बिराद मोजां जाखादों। ओरै जों दा लावखार थांगासिनो दं आरोना। बर' बाजार मोनसेखौनो बारा गोजान गैला। बिजनि चिरां डिस्ट्रिक्टनि बर' बाजार। नायलांबाय थादो भिडिअखौ। नोंथांमोना मोजां मोजां जायगाफोर नुनो मोनगोन। जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय माखासे गामिफोरनि लामा दथा दुब्लि बागान बायदिसिना नोंथांमोना नुलांबाय थानो मोनगोन। फैयै फैयै जों मोनहैबावबाय नै इयो बेलागुर खुंनायखौबो नुबावबाय नै। मागोफ्राव दा धमाका जानो लागा आरोना मागोआव। नोंथांमोना नायलांबाय थादो आरोबाव नुलांबाय थागोन मोजां मोजां बिनिफ्रायबो साबसिन हाग्रामा जिं दै जिं यानि हाग्रामा ब्रिज मोनथारसिगोन बारा गोबाव गैला। बारलांसै आरोना बांद्राय मोनाबोआ थाब थांबाय फैबायबो। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो आङो होनब्लासो आंनि गासैबो गोसोआनो थांजोबगोन रंजा बाजायै। नायदो नै लोगोफोर आंनिया स्कुटि गोदान आरो आंनि स्कुटि गोदान निउ बारा गोबाव जायाखै दाख्लैसो बायदों आरोना। नोंथांमोननो देखायनाय जायाखै। मोनथारसिगोन हाग्रामा ब्रिजखौ हनै बिथांमोना लागाय खावगासिनो दं। बिथांमोना नै खावगासिनो दङ। हाग्रामा जिं दै जिं फेस्टिभेल जाग्रा ब्रिज हाग्रामा ब्रिज मोनथारसिगोन बारा गोजान गैला। गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। निउ इयार बेसे मोजां दिन। निउ इयार रंजा बाजानि सम। ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि। ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि। ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि। मोजां मोननायनि
गोसो थोनायनि खोथा फोरमायनो